Logur nih fैलायबाय आरो ना दिनैसो गोबावनि उनावहा लग लानाया ओरैनो दुब्लि बारियाव बेरायनो फैदोंमोन नै मोनाबायमोन नालाय बेबो बिथाङा जेबो भिडिअखौनो हगारनाय जायाखैमोन दे जेबो भिडिअखौनो लाबोनो रोङा आं कन्टेन्टसखौनो मोजां बानायनो रोङा नालाय स' लाबोनोथ' नाजायो रे आं माने एसेबां लाजिथाय बेल' आरो आंनिया मिटिंफोराव थांदोंमोन दाखालि लानो रोङासै जाम्बाबा ओरैनो थांनाय जाबाय बेयाव थांनाय माने कन्टेन्ट मोननाय आं लानो रोङासै आरो ना ओरैनो मोनसे मिउजिक होनानै आपल'ड खालामदों नालाय भिडिअखौ गोलाव बनाया ओरैनो गोबावदों आपल'ड तारिखै आं होनो सानो होननानै ससे बनायनाय जादों आरो ना जों दायो दखानाव ओरैनो मेथाइ जाना फैसिगोन मिथिंना दखाना आपल'डखौ लाबाय थाबाथ' मोनासिम मोनदों थेवबो होनो ट्राइ खालामगोन मेथाइ जानायखौबो ओरैनो जोंहा थांगासिनो नै सासे आदा जेम्सनि भिडिअ नायगासिनो आरोना नै आंखौ नोंसोर आबौ होनदे बावखुंग्रियाव नुयोब्ला आंखौ आबौ होन आं बोरायबायना सोरबा आदा होनना बुंबा थां सोबागोन आं मोनगोन नोंसोर मोनगोन आंबोथ' नुबा आदैसोंगोनलै आदै फार्स्ट आदै आदा मोना आरोना आदा ना जों फै मोना फैबायसो नै दखाना बेयावनो आं होबाय थालालै थेंक इउ गाइस बाय बाय so you see you later and daily vlog bye bye means coming soon